भारत सरकारनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ दिनै 2023 नि मिरु बाजेटखौ फोसावनानै होबाय। नंगौ, दिनै रांखान्थि मन्थ्रिया फोसावना होनाय मिरु बाजेटआव सुबुंफोरनि थाखाय मा मुवा बेसादा बेसेन खमायखो आरो मा बेसादफोरा बेसेन बांखो बेखौ नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया सरासनस्रा बाथ्रायावनो मिथिजाग्रा मुवा बेसादफोरनि बेसेन खमायनाय आरो बारायनायखौ नुनो मोन्दों। बाजेटआव दं मबाइल, मोब्लिब गारि, बाइक, LED टिभि, जि, पुतला, साइकेलनि बेसेनफोरखौ खमायनानै होदों। फारसेथिं सना रुफानि बासन, प्लेटिनियाम, सिगारेट, एक्स-रे मेसिन, इलेक्ट्रनिक हेडफन आरो गुबुन हादरनिफ्राय फैनाय बेसादफोरनि बेसेना बारायजोबगोन होननानै बाजेटआव रायखांदों। बेनि अनगायैबो सुबुंफोरनि आंगोयै बाहायजाग्रा माखासे बेसादफोराबो खमायनाय आरो बारायनायखौ दिनैनि मिरु बाजेटआव नुनो मोन्दों। नाथाय सोंथिया बेसोदि नोंथाङा दिनैनि मिरु बाजेटखौ लानानै बेसेबां गोजोननाय दं?